मा होनो बाथौ फुजा जानो नागिरदोंना जोंना गल्डेन जुबलिनि माबा माबि बानायगासिनो ओइ सोरबा मिथिगोना इयाव मा जागोन नाहरलायाखैलै नै खोनथिखागोन आं नोंखौ नों गखाथारा दानिया गखाथारा नोङो हाजार होनबाबो सैमा अमा रावबो गैया इयाव मानसि गोजा ओइ गैया इयाव ओइ नैखिजा दलं बानायदो दलङाव थाबायजानो ना जायाखै नङा माबा खालामबाय खोनायनो लांदां ओइयो ओं लांदां गोजा कन्टिनि ओइखिजा मेन बुस्थुआ ओमफ्राय दा इयाव मा बानायगोनबा मिथियाखै र' दा खोन्थिगोन र' इखिजाबो ना दलंखि थांग्रोनो ना इखि थांग्रोनो थिंजाय बारस'ग्रा लामा ओइखौ बुफुबाय जायाखैनो आंनि गजब बेइज्जती गजब बेइज्जती गजब बेइज्जती फै ओइखि थांसै बिराद मोजां नांखायोलै इयाव सारोन बिलो जोंनिया बानायगासिनो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहोनाय जाबाय आं माने ओरैनो ससे क्लिप्स होनानै होनाय जासिगोन आरोना जोंना इयाव बाथौ फुजा जागोन नालाय बिनिनो बानायगासिनो आरो माबा माबि ओमफ्राय जों ओरैनो बेरायनो फैदोंमोन ना बेलासियाव बेखायनो ससे होनाय जाबाय आरो नायलांबाय थादो फैबानो जाबाय नायनो नोंसोरबो जोंनि बाथौ फुजा उनाव जाथारबा खनसे फैगोनलै नै दासो बानायहांदो ओइ जानुवारिनि मानिफ्रायमोनलाय 23 ना जानुवारि 23निफ्रायसो दिनै बेसे डिसेम्बरनि 21 ना नायलाय डिसेम्बरनि 21 ओमफ्राय जानुवारिनि 23निफ्रायसो मा बुस्थुआनो खोन्थानाय मानसि जिरायग्रासो जागोन नामा इयो मिथिलालै मा खालामोनबा ओइ जाबायलै खोनथिथ'ला उनाव नायदो ना जाथारबा खोनथिफिनसिगोन गेटआ इखिजा मेन गेटआ ओइनो मन्दिरा मा खबर दादा मोजां लटारि आरो लटारि लानोबा इयाव दङ थारबो दंमोन ना 10 दिननि उनाव बेरायनो फैयो ओइनो नै गेटआ इयाव जागोन आरो एबार हिट जागोन